बिसेस खालायबै त्रिपुरा मथानि जारा गुबै दंनाय बरनो सांखारु सुमांसि नुगमानि थांनाय 23 तारिखआव मलिन्द्र जमातिया बाय बिश्वरंजन जमातियानो किल्ला बिसि अफिसो बरक आसागुई तंमानि थांगै पंचायत सेक्रेटारि किसु कक सालायखन तंमानि आरो थांगै हावैनाय तगलायले हा जे तगनाय बनि मुई केस खलायले हा विशेष खलाय बिश्वरंजननि कांके चेयर बाय नाय तगमानि बखर फाटै थुइरो फैले हा मलिन्द्रनि कांके सकनि बटल बाय तगमानि बियार दे हसक दहन बटल बाय तगमानि बनि कांके बिसुं बेलायखे दुख माला हाइकेने बर हास्पाताल खलायले हा केसिं हा नजागला इनके तिनी नुगमानि कांके जे रंजागनाय प्लेसन खारि तंमानि जेखेबो बनो प्रशासननि तंनाय रक मासामुसु बनो सुबावै लांथां अक्लिपे सारेन्डार रला हा इनके जास बनो रंइनारला जेहेतु अटेम्प्ट टू मर्डर बो तिनी yok फाइमासी बनो तुइसी माला कारोइसी जिंदाबाद नुला आरो बरक न तगनाय शांतिपूर्ण बरन तगनाय बतो एमनिया जे स्वाधीनता संग्रामी बतो एमन जे नारीनि अधिकारनि लड़ाई खालायनाय जल माहालाहा बतो एमन जे अत्याचारी जारा तनाय बनि बांगिनाय ब्रिटिश हाय अत्याचारनि बिरुद्धे लड़ाई खालायनाय ब माहाला हाइया बरक काहाना तगुई गुंडामी खालायनाय बनसी तो माला चुंरइसी माला कारोइसी जिंदाबाद हलायो आं अमो बरनो जारा सग नु हाके तिनी किल्ला अगुई तंलायो बरनो तो हमानि कोनो कक गया कारण এটা असुर शक्ति बरनो बख्र हाजा हानि बाहाय किन्तु अ दलो डिसिप्लिन जारा किसु तंनाय एवं এই थांनाय हारिबुसनि सालसा सेकां 12 तारिख एप्रिल जे बुध रविनाय त्रिपुरा मथाना पाइरनाय बरनो सांखे खारसुसुंसु निरक तमाय खाकाय बुध रखा आर तमा मुनिसना निरक रखा राज्य सरकारनि आन्दाराव पंचायत तंगु राज्य सरकार ताउफानो भारतीय जनता पार्टी नि यागो एवबनि लगो त्रिपुरा मथाव तो आईपीपी तंगु बरक बुइबानो सरकार तंगु बनो सेनिबां थांलांखा 2021 बाहायके नि बरक मोनलायो के आइन तो आइन मते चलनाय ब्ले के जाज बनो साय नो उइनायनो तगलाहा प्रमाण मा उइनायनो बनो जेलरलाहा आइन मते बहत जाबिन माइ फैखेना कित बनि परे এই যে कांड ते रामपद सैरो आग्रही हविनाय बकी खोक दलनि बा मान सम्बन्धे बारेखा ना बियां थांखा एवं बुट रनायनो आं कयन मुसु उनिर बनो किसा वा सकथाय थिनांनि सालनि बाङैनो आसन आनि साख्लायनो हामबाय।